दंमोननियाव गोलैजोब्बाय नै बिथोर आङो बारनानै मोनसेथिं आखाब्रै आरोना आदाखा हायो हायनावबो सेंग्राफोरनिजों समान बोलो दङ। हेल' लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टु माय इउटुब चेनेल आं चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबावनाय जाबाय। दिनै जोंहा माइ आग लागोन आरोना दिनै गिबि प्रथम गायजेनगोन ओमफ्रायो ससे मोनफैबाय नै जोङो फोथार बारनानै इसानि आबैलाहानि ओमफ्राय नै माल माथा लादों जि गिलिर थिखो हाया बिमाया नै ओरैजाय दै बारलायबाय दा जोङो आग लायग्रोनोसै आरोना ओमफ्राय हाजिराफोर दङ हाजिराफोरा मोनफैयाखैनो लायदोंसो गारिजोंसो आया बिराद गिलिरखा नै हाया मा दंमोन इयाव गोलैजोब्बाय साफा नै आंनि गस्लाया सिजोब्बाय माजों खर' खाबावगोन दा साफा नै सिजोब्बाय खर' खाग्राया सिजोब्बाय बे फिस्लाथार हाया ओमफ्राय आङो समान सानदोंमोन नै बेयाव ओमफ्रायो गालुनबाय नै गस्ला गाननो गोनाङा सिजोब्बाय मा जाबावनो दायो गाबनो ओंखारबाय आङो लांफैलाय ससे आयै नायलाय लांफैथारा नै बेबो दोनथ'ब्रा ससेखौ लांफैयानो ओइनो थांग्रोबाय बिमाया आं लांनोसै लासैनो लांसै आङो दायो बेखौ बारनोसै बेखौ बारनायाव आङो भिडिअ लानो हानाय नंला माबा बोरैबा गोलैबावबा आरो जारला जाबावगोन बारलांसै जोंहा खोथिया रोगाग्रा मानसि गैया आरोना लोगोफोर हौवा मानसि गैया ओमफ्राय हाजिरा लेंहरदोंमोन हाजिराखौबो मोनासै ओमफ्रायो दा सोर रोगागोन माने जोंनो रोगानांसिगोन आरोना आइजों आंजोंनो ओमफ्राय आङो दा गायग्रोनो लानानै थांनोसै मोननै मोनथाम लाना थांसै नै आङो दायो ओमफ्राय बिमायाबो लांग्रोबाय गायग्रोनो दा रोगानांसिगोन बैयाव आबौनि खोथिया बाथि ना मा होनोमोनथाय आयै खोथिया रोगाग्राखौ मा होनोमोनलाय ओं बाथि जाखादों आंनि बुंनाया जायाखै सानदों आङो बेजों दा रोगानोसै जोङो आइजों आंजों ओमफ्राय नैबे आखाथामखौ आङो लांग्रोनोसै बिमायाबो आखाथाम लांग्रोबाय गायग्रोनो आग लाग्रोनो दा बिमाजों आंजों होनोसै जोङो सानैजों रोगानाया एफा बुरजा हानि रोगानांगौ जोङो सानैजों 4 बिगा 5 बिगानि रोगानायावनो मेंखागोन ओमफ्राय आरो गायबावनांगौ बिनि सायाव रोगाग्रोनानै लानोसै बिनि उनाव गायनोसै गायग्राफोर दंखायोना हाजिराफोर 10 जन फैदोंनो सानसे गायखागोन आरोना सानसे गायखायो ओमफ्रायो रोगाखांना होनानैसो गायनोसै जोङो बिसोर गायबाय थाथोंसै जों रोगाना होनोसै नै लाबोबाय मोनथाम बिमाया लाग्रोसिगोन आग लाग्रोसिगोन मेंबाय लोगोफोर बिदि हाब्रुआव मेङो आरोना ओमफ्राय ओरैनो थाबायनायावलाय बारा मेङा आबौनि खोथिया बाथिखौ खावनानै रोगानोसै जोङो सानैजों बैसोर जाय हाजिरा गायनो फैदों बिसोरखौनो हौवा मानसि मोनोबा लाबोफान्दोंमोन आरो दा जोंनिथिंथ' रावबो गैखाया बुकिं गोजाखा ओमफ्राय हाजिराफोरखौबो जोंनिथिंजायनि मोनखाया आरोना बिसोरो गोजानथारनिसो गारि लानानैसो लायलायनांगौ दुब्लि हाग्रा नागिरहैदों ओइनै आबौआ मा होनदों ओइखौ लेंहरालां नै गायजेनबा नै जाहाना बिमाया जाद्रायहांबाय आरोना जोङो गायनो हासिगोन दायो আহিয়াছে আমার হাজিরা বিলাক फैगासिनो आरोना इसोरो नै दासो दै गांदों खोमा ताते दंग लागिसैलै गायनोसै जोङो दायो जोंहा खोथिया रोगाग्रा मोनदों आरोना सासे बोराय अन्थाव बाथावनो सिनायफेरा जोङो ओमफ्रायो ओइ दुब्लियाव नुदोंमोन आरो ओमफ्राय लेंहरबाय बेखौनो ओमफ्राय लायनो रोगाना होनो नागिरदों नै बेनो आरो सिनायानो जोङो ओमफ्रायो नै फैलाबायबाय जोंहाखौ खस्थ' नुहुरनानै सिनायो ना आबौखौ आं देखायबाय थाखायो भिडिअआव सिनायखायो बयबो आं ओरैनोसो होनदों मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6 7 8 9 10 10ता ओमफ्राय फिसा फिसाना खोथियाया माने खोथिया गुसुंना बेनिखायनो लादो होख्लायदो नायथारनि दिनै देन्जारसो बोराया नै बिहामजोआ बुरखायगासिनो बेनो आरो बिहामजोआ
बिहामजो दां दुलि लुदुर बुसि डेन्जार होननायावनो ना बोराया आखौ आंनि बोले आइले गोला गोलैबाय गोरोन्थियावनो गोलैबाय मानि खोथिया जोंहाना गुसुंद्राय खोथियाया गुसुंद्राय नालाय गोलैबाय नङाबा बिदि गोलैनाय नङामोन बेयाव होजायाखै माने गुसुंद्राय नालाय जायगा जायाखै माबाया गुसुंद्राय नालाय नङाबा खानायाबो गुदुं जादोंनो ओरै फानदों आरो सोदोंल' लांखो लायो माखासे थांबाय आंबो लांनोसै गय जाना लादों आङो हारसा बुरि बायदि फेक फेक बोखोगासिनो ओमफ्राय बेबो जाहाना माबायानो सब दै जाजोब्बाय फोथारानो गायनो हानाय हाथाय दिनै जेथिंबो दैबाना आरोना जोंथिं बिराद अखा हादों दिनै लांबाय आबौआ आंबो लांनोसै बेखौ आरोबाव लांबाय थानोसै आङो होनबाय नै ओइ सिबां बेखौ दा हाबावगोनसो थाबनो सानसे लाखिखायो नालाय मुर बेसे नाय नाय 3K 3K Kiki kakak nazani boleh Kiki ha mutu mana ni ভাল না আর বলো পানিত बिमाया नै जोंना हा কি চাবি আকৌ সাবস্ক্রাইব কৰিবি শেয়ার কৰিবি লাইক কৰিবি आंबो गायनोसै आरोना बारा भिडिअ लाथिंबाय थाला आङो नङाबा थालांगोन आंना फारिसे बिसोरजों दा थालांजोबजागोन সাবস্ক্রাইব কৰিবি বুলি কবিচোন সাবস্ক্রাইব তামোল খাই আছে তামোল ক'ব নোৱাৰে मालायखौसो होनो बिथराय मोसाहारि BITHORAI MUCH आरो आंनि चेनेलनि नामखौ खोन्थाना होदों आरोना आङो साबस्क्राइबार मोनगोन हा कालि देखि पाबो ओरैजाय दै जानायनि थाखाय गायनो मोनासै नै इथिंजाय नङाबा गायनो हाखासिगौमोन गायनोसैलाय आंबो बारा भिडिअ लाबाय थाला फैदों नै दासो लेट जाबाय अलसियाथार बिसोरो जालायदों लेट हाजिराखौ एसे खम हरनांगोन बेनो जानाय नङा मालाया 300 लायोबा बेनो 250 हरनांगोन मालाया 350 लायोबा 200 बाबो जागोन दे अमा खानांगौ अमा आदार होनांगौ बोरमा खानांगौ मोसौ खानांगौ देर न'आवबो देर इनकाम फोजोबखांनासो फैनो मोनबाय एबार होख्लायसिगोन इयो देन्जारसो गायनायाव बादुलि नङा ओरैनो बादुलिसो सानलाबायथारसिगोन रायजोफोरा नामा साथाखौ खेथेबनानै लाखाबाय नै मालाय देवानि बायदि नालाय खिथौ इनि गायनायखौ एसे देखायनि र' नोंसिनो रोङा जायो दुनियानि गायख्रुबग्रा मानसिया मालाय बिसा न'आव गायखांबाय दाख्लैयो जों बिसानाव गायना होदोंमोन आरोना नङा आं थांनाय बोसोराव बिसानखौ भिडिअ लादोंमोन देग्लाय लानाय जादिया टाइमा मिलायदिया मानो होनबा बिसानि लानाय समाव आंना मबाइलानो बेटारि गैयामोन कारेन्ट गैयामोन ना दालाय बेटारि गैयामोन गायफिनसै आंबो नै ससे गायबायमोन गायनोसै आं गायनायखौ भिडिअखौनो लानो मोनदिया लोगोफोर ओमफ्राय नैबे आनैया लाबो खोथिया रोगानायखौ भिडिअ लाना होनि आङो होननानै लाना होबाय आरो हायो इनावबो सेंग्राफोरनिजों समान बोलो दङ बिगाथाम हा फोमोनदों दै सानै बुरजाथार गायग्राफ्रा खिन्थु खोथिया रोगाग्राया सासेल' आरोना जि मेंखाबाय खोमादां इना हाङा गहां जालायबायनो गायग्राफ्रा बुरजाथार इनिफ्राय खोथिया रोगाग्राया सासेल' आरोना इसा लायबावनांगोनथ' आरो एसे नांबावगौना इनि बुरजाथार दंबावो जायगाया बुरजा दंबावोना आरो बानसो लायबावनांगोनसो खोथियाबो गोजानावनो एसेना ओइ बै नुहुरनाय खोथियासो एसे गोजान मेंबायनो बेस्रा हां गहां जाबाय
हादिया होमबा बिगाथाम हानिखौलाय रोगाजोबखानांगोन ओंखाम जानो जिरायबाय आनैया थांसैनो है नै बेना फुंसेल' ओरै ओंखाम जानो जिरायबाय ओंखाम जानानै जासिगोन जाखांनानै बिनि उनावसो गायसिगोन आरो दायो माबा माबि रानना होनि आङो नै बेहा माबा बिदों सरबत लोङोनो सरबत ओंखाम जाबाय नै जाना गायग्राफोरा কি সবজি কই দে সব চুন লগাই লৈছে মুখত কি সবজি কই দে নাজানে টাইম নাই খবলৈ টাইম নাই গাহৰি মাংস মাছ আৰু কেলেবা ভাজা আৰু আছে আম টেঙা आंबो जानोसै आरोना बिसोर जाखांबाथाय दसे थानानै आइ फैबाथाय जोंहानि आइया फैसा हैनो थांदों हुक्का नुखानि खायसे दिगुन सबजि होनाय এইটো हुक्का नुखानि खायासै सब बिसोरो हारसा गोजा आरोना बर' गैया सासेबो इफाले एजन कयना হৈ আছে কোনে একো নহয় জানিলেও জানিবই লাগে बर' रोङो नै इयो दे बुंना हो खनसे एकबार कय दे बर' कि सबजि आलु ओमफ्राय अमा बेदर ओमफ्राय ना लाजिदों ना बाथोन आलु बाथोन गोथाव जलकिया पिटिका खायथा गारू ना ओंखाम जानोसै आंबो दायो बिमाया रायलायगासिनो बिसोरो जाखांबाय आरोना जाखांनानै ओमफ्रायो दसे जिरायथ'दों बेदर जादों बेदर आंबो जानोसै दायो आङो जानायखौ होनो हानाय नंला मानो होनबा मबाइल हमग्रा गैयाना रावबो ओमफ्राय आं जानोसै आरो ओंखाम जाखांबाय दायो गय जादों आङो गायफिननोसै गायनो लाबायानो बिसोरो ओरैजायनो ओरैजाय एसे गोरान जोंहानि हाया ओमफ्राय गोरानथिं गोरान दैथिं दै आरो नैथिंजाय दै सासेया माबाखौ लेहेंगाथ' आलायथ'सै आरो এতিয়া हुखाবলৈ सब बिसोरो माबा गोजा हारसा रायज्लायग्रा गोजा आरोना गोजाननिसो बिसोरो एसे गायनोसै दायो ओरैनो भिडिअ लाबाय थाबा टाइम थांबाय थागोन मबाइलखौ सोना दोननो नै कलजों लाबोखादों सोनानै दोननोसै दा गायनोसै आङो गायखांबाय दायो जोब्बाय 4टा जाबाय आरोना ओमफ्रायो 4टा एसे बारबाय 4टा 5 मिनिट जाबाय आरो फैनायालागैहाय ओमफ्राय ओरै गायबाय ओरै दै थानायथिं गायनो मोनदिया अखा हानाय बायदि नै हराव थिगसे बेनिखायनो गायनो मोनदिया ओमफ्राय नै इयाव एसे गोरान सोलायबाव इमान अखा हाबाबो नै इयाव गोरान आरोना ओमफ्राय नै खोथियाखौ एसे फुनानै दोनबाय आरो टाइम जायाखैमोन नालाय ओरै बै गुफुर नुनाया गायजोब्बाय ओमफ्राय ओरैबो गायजोब्बाय फैगौ नै इसोरो सोरबा थांबाय नुहुरनायफोरा नै जोंना थफ्लाफोरा थांनोसै दायो जोङो बाय बाय दिदे बाय बाय सबे बाय बाय गुड नाइट नामा बाय बाय आरोना दोननोसै आङो भिडिअखौ इसोरबो थांसिगोन ओमफ्रायो आंबो भिडिअखौ लाबाय थाला न'आव थांनानै लाहैनो बासिगोन माने दुगैनाय माने गोबाव जागोन ना मोनाहैसिगोन ओंखायनो आङो बेयावनो फोजोबखानोसै आरोना बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन